हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों फिन खेबसे खुलुमहरबावलायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ'आव आं मा देखायलांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअ'खौ जों दा न'आव दंफैयो ओमफ्राय नै बुरैयाबो ओंखारबाय बहा थांनो ओंखारदों बागान नायनो बबाव बागान दरसेखौ बागान दरसे नायनो थांनो ओंखारदों लोगोफोर फुंनिफ्रायनो बिराद सान्दुं नै जे थालिर गायनाया नै गय बागान सिङाव मोजां जाहांबाय आरोखि ना नै ओरैजायनाबो नै खैजोमा हाथ' दङ र' इयावबो मेरला बारदों दा हानबानो जाबाय गय बागान ओमफ्राय बे दंफां बे थांनाय बोसोराव गायलांनाया बेखौ नायनो नागिरदों लोगोफोर नायलांबाय थादो होमबा सान्दुं गोसाथार नै लोगोफोर सान्दुङा बा जोंना जाहांबाय फाक्का धालायजोब्बाय आरो ना नै सिगां धालायखानायमोन ओमफ्राय एसे गुगाबायमोन आरोखि ना थांगासिनो लोगोफोर मोनथ'वाखै आरोखि ना मोनसिगोन नोंनि फुलखौ बोरमाखौ जानो खोन्थादों आंनो बोरमायाबो जायाखै नाहरलायबावो थालिरफोर सावहैदों हा जाजोबा दालिमा मोनजालिया दालिमानि बेदरफोर मोनजालिनि दालिमा सातथा जानानै दासो हासिब लादों नै लोगोफोर बागानाव सफैबाय दा बागान नायनो नागिरदों हाग्रा जाजोबनानै दङ नै हाग्राखौ एवनांसिगोन ओइजों हाबदों ए माथो फांसे हालांबाय फांसेल' नङा बे लाइनसेखौ हालांजोब्बाय खोमा बैयाव फांसेल'सो दं नैबे हाग्राखौ एवना होलांनांसिगोन नङा मेचिनजों एवग्रोना लानानै ओमफ्राय हाग्रा थैनायनि मुलिखौ होना होनोसै होमबाना मास मोननै मोनथामसो थागोन बे मा बिफां इयो गयसाव रायदों बिफां नामा आं नुबाय खिन्थु ओमफ्राय फिथाइखौ नुवाखै आं बे गोसोमसो सिङाव चक्लेट बानायो बे बिफाङाथ' कक' नङा जेम बिफां नै लोंग्राया बिदि होदों नै थिथासाब लोगोफोर दै थिथासाब दंफां खनसे गायलांदोंमोन आरोखि लेवा मानखोहांबाय बेखौबो एवनांगोन एवना गालांनांसिगोन नङाबा जानाय नंला ओंखायनो हाग्रा जाजोब्बाय औवा सुबा दंमोन आरोखि बेयावबो फांफा फांनै गायदेरनांगोन थैनाय थैनायाव ए बे माखायाव गायदों मोजाङानो दे नै लोगोफोर ओरैजाय फैदोंहाय बेनि मानासा बे थारुन गायनायखौ नायनो नागिरदों बैनिखौ उथायजोबनानै थारुन गायजोब्बाय आरोखि ना नै बै जागोनलै बिगाथाम बारगोन बिगाथाम बिगाब्रैसो जागोन दाहार जोंनिफ्राय गायदों अमा गैलालै बेमारजों थैजोब्बाय फैला बिसोरो सिगांसो फैयोमोन बेमार जायैनि सिगां बेयाव गायबाथाय सेस जाफैजोबोमोन आरो बिसोरो ओमफ्राय दा बिदि जाग्रा गैथ'ला जाफैनो हाथ'वाखै बेयावबो गायदोंमोन एसे बेयाव वाटार साप्लाइ खालामनो दोनबाय आरोखि नै लोगोफोर थारुना थारुन गायजोब्बाय
बागान जानो हरिया जादों जोंसो बे जामखौ बे आरो बारायबावनोसै थारुन गोजा बे गासिबो ओमफ्राय नाय ओरैजाय थारुना ओरैजायबो दं आरो गाम्बारिया गायना होनोसै ओरै बाउन्डारि जिं जिं ओइ मानास हाग्रा गोजा लोगोफोर जोंहा हालदै गायदों दैमाखाया हालदै ओइयाव मा मैथा फोदों मैथा फोआखै खोमा बे हाखर जावखरदों ने औवा लायखौ मैदेरा सिफायनानै हाबग्रा लामा खालायबाय आरो मैदेर सिफायजोब्बाय लामा देरबायानो खेमसि बेयाव मा गायदों बियो हालदै नैबेयाव हालदै गायदों लोगोफोर हल्दी लगाया है दोस्तों यहाँ पर और ये कद्दू है कद्दू का बागान कद्दू का खेती लगाया है इधर और इधर है मानस नेशनल पार्क ये झटका भी लगा के रखा है अच्छा इधर रास्ता है बे ये रास्ता है इधर इधर अच्छा इसको हाखर जावाखै ने बिदि हाखराव जायाखै नै लोगोफोर मानासनि लामा बियो मानास हाग्रानि ओमफ्राय ओरैजायबो नै डाइरेक्ट आरो ना ओरैजाय नै मानासाव दंफैयो नै लोगोफोर दिंखिया खानो नागिरदों दिंखिया मैगं दिंखिया मैगं खादों नै लोगोफोर खाखांनानै फैथ'बाय नै दिंखिया खानानै लाबोबाय नालाय मानसिखौ दिंखिया खाग्रा दिंखिया जाग्रा जा खैजिमा दं खैजिमा हाननांगौथाय दा खैजिमा हानबा भिडिअ खालामगोन र'